बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान ब्लग भिडिअआव बे भिडिअआव नुनो मोनगोन जोंनि आदानि हाबा जानाय आरो हादाननि माखासे नुथायफोरखौ हाथासुनि हाबाखौ नायलांदो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक हो हादाननि हाबायाव फैदों माबायदि नुखा हादाननि जायगाफ्रा नेचारेलनो हाबा जाफैनोलै हाथासुनि हाबा बिदानि जोंनि हादानाव आरो बेलासियावनो फैदों बिराद मा खालामबाय थानांगौ हेलाय नायनो आंहा दैखर हादाननि दैखरखौ नायनो बेसेबां गोथौथाय दैखर बा बेसेबां गोथौथारलै मबाइलखौसो गलांसो मोनलां आग्लादे बिराद गोथौ गलांसो मोनखायो डेक्स लायनोसै ना 10 फुट गोथौ नै बिलासा खावनो हाया फाग्लासो बा गथ' लोंसैलै बाल लोंसनदो जोंबा लोंसनखायो फाग्ला आथिं सुना र' दोन आं खावनो हायालै बागानफोरखौ नायलाय देनजारखा बागानफ्रा फुरा हिटखा बागानफ्रा बिराद सलिडखा थ' बिलास कुक्लुं हादान मानास हादान 4 नम्बर ओमफ्राय गामि दरथाम दं आरो खोलानिया मैनागुरि गेजेरनिया सान्तिपुर ओमफ्राय बै हाग्रा सेरनिया धर्मपुर 2.5 किल'मिटार ने 2.5 किल'मिटार थांबानो हाग्रा मोनहैसिगोन जों दिनै थांथ'ला नाय बे हादाना 20 बोसोरनि एसे बारा जाबाय आरो 20 बोसोरनि एसे बारबाय 20 बोसोरनि एसे बारबाय बिराद ग्रोम 1 लाख 1.5 लाख 50,000 60,000 गाहाम मोननाय बागान दङ हादानि हाथासुनिसो एकदबारे जाब फैसा थाखानि आंखाल नालाय गोरिबफोरनि अबस्थाखौ आरो माथो होनबावनो एकदबारे जाब मेनेज खालामनाय जाबाय होननांसिगोन दा थांगासिनो दङ जों दा बिलास उर्बल आं उर्बला आंनि सिगांनि लोगो आरो दाबो लोगोखा नैबे बिलासखौथ' मिथिखायो गावलाखौ सिनायियानो गैखाया बेखौ रावबो आंजों फ्राय नुबाय थाखायो नालाय दा खाथि थानाय जायो गामिया नायलांबाय थादो नोंसोरो इन्टारेस्ट मोनोब्ला आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बायदि नेचारेल गामि होननांसिगोन होनबाथाय फुरा नेचारेल बिलास दे एसे खोन्थादो जोबोर मोजां मोनदों बानायनो मोजां गामिया माबायदि मोजां मोनो बिदिनो गय खान्थाल बारि सारि लामा बिदिनो सोमखोर बर' गामि
हाबानि खावलायबो बावनांबाय हाबा फिसानि नैबे आदा फैलाय ओरै नैबे आदा आंनि ओमफ्राय दा आदा देरसिननि गाहाय जों साब्रै आरो बिदा फंबाय साब्रैयाव दा 3 सेकेन्डआ हाबा जागोन नैबे थार ओमफ्राय आंथ' हाबायाव थांगासिनो दङ मैगं बागाना दुन्दिया लाफा ओमफ्राय ओरैथ' बागान गोजाखा हाग्रा बारि हादान नालाय हाग्रा बारि बैनो हाबानि न'आ जोंनि आदानि आदा थार आदा राजिबनि न' बेयो ओमफ्राय आदानि ओइथिं हाबा जानाया बे थार आदा ओमफ्राय सासे आदानिया बैहाय न'आ जोंना ओमफ्राय जोंथ' बर' बाजारावसो थायो दा हाबाया बैहायनो जादों आरो हाथासुनिसो जादों लोगोफोर हाबाया माने हाथासुनिखौनो होनाय जाबाय आरो हाखु दाखु आरो माथो उफाय बिदिनो हाबा जानो होनबाय बे जाग्राया फैसा थाखानिबो खोथा ओरैनो होनो हायोमोन हानाया थेवबो जाब जुब हाखु दाखु खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हाबानि माखासे हाबा होनाय मानाय आं गासिखौबो देखायनो नाजागोन लोगोफोर बायदि नेचारेल जायगा दैज्लाङाव हाया खुरखादों दैमाया फुरा गोथौ जाखादों बे लामाया बायफ्लंनाया एकाडेमि माबानि हादाननि बक्सिगुरि इउनिटनि सिङाव थानाय हादानाव आरो 4 नम्बर बियाव क्लास 10 सिम सोलियो बियो इउएन एकाडेमि बर' मिडियामल'सो ना इउएनआथ' बर' मिडियामल'खासो बे हादान एरियानि जेसेबां दङ बेहाय फरायफैयो आरो 4 नम्बर 3 नम्बर ओमफ्राय 5 नम्बर 6 नम्बर हस्टेलबो जासिनो दं हस्टेलनिबो जासिनोहाय बोसोर बेसेबां स्कुल 2018 बोसोरथाम हाबबाय ना बोसोरथाम जाबाय नैबेनो इउएन एकाडेमि बड'फा इउएन ब्रह्म फरायसालि एकाडेमि नङा माथो ने इउएन ब्रह्म फरायसालि मिसन प्राइभेट मिसन बियो हस्टेल गैथ'आ नै ओरै हस्टेल खुलिसिगोन बेहाय थाबनाय जाथ'वाखै क्लास 10 सिम जों 4 नम्बर बि हादानजों दावबाय फंबाय जानजों सुबल जानजों 4 नम्बर बि बै रड दरसे जों गामिया ए ओमफ्राय नैबे बि बिराद नेचारेलखा जायगाया मा जायफोर आंनि चेनेलाव भिडिअ नायगोन ना बेलेग बेलेग जायगानि हादान ओनसोलनि मोनैनि बिथांमोना नायबानो जाबाय गामिखौ बिराद मोजां बिराद गिदिर गिदिर जायो बागानफ्रा जों गामि 4 नम्बर ए बिराद मोजांखा डिसिप्लिन का गामिया देखायनो दे सानबाय जों बेवहायनो जुगामि रायजो जानो खुंगोन जों बेवहायनो ग्रोम ग्रोम बर' रायजो सानबाय जों बेवहायनो जुगामि रायजो जानो खुंगोन
देलायनानै जानोनो मोनाखै माथो गथ' हौवा गोदानखौ नारखालायनानै जायो Jamainya, ang hamnya na. Lauk-lauk dia mati tak ni ulang lagi.